Bukan tamu kopi untuk sebuah dan video bodoh na tabai. Ini bodoh ya, nanti aku tanggal sana na. Ompray ini blog labunya jahan abis ini saya pakai. Anggo no setahu yang mana kita ada. Mai beras sebenarnya ada. Ompray nanti aku cari unan nanti aku tanya gas nyamuk aku. Mbak ini aku kurang lama tadi lagi full. Gurli. Answer. Tracy aja sih kerja mana? Gurli kan bwraijg. Logoफोरनि बोरिया नालेंखरखौ दानखांबाय ओमफ्राय आं एसे फोसाबबाय आरो फोसाबनानै सुनोसै सुनानै ओमफ्राय मिक्साराव एसे फिसा फिसा खालामना लाग्रोनोसै आं अनखौबो देखायाखै आरो ना आङो अनखौबो मिक्सारावनो होगोन लोगोफोर नायलांबाय थादो दायो आं फारि फारि मावलांबाय थानोसै नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट मोनबा नायलांबाय थादो बोरिया थांसिगोन नालाय बेनि थाखायनो एसे एवनानै जाहोनो नागिरदों आङो ओमफ्रायो जा एसे हायो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनोसै थावना थावा एबारसो फार्स्ट टाइम नारेंखलजों एवगोन आरोना आङो ओरैनो सिम्पोलसो बांद्राय सिस्टेम एवना जाहोनो टाइम गैला माने टाइमबो थोखाया बेनि थाखायनो ओरैनो दा हाखु दाखु मागो मोनजाला बेनि थाखायनो एवना जाहोखानोसै
फर गुड मर्निं नै बे सेम ब्लगावनो आरो ना मैयानि सिथाव देनाया जानोसै ओमफ्राय नै नालेंखर माबानाया खामदों आरो ओरैनो फिसा फिसा जानोसै जोङो जयैनो लोगोफोरनो लांबाय थादो लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव फिन खेबसे बरायबावबाय आरो ना बे सेम ब्लगावनो दिनै माने फुङावथ' बे मैया देनाय सिथावफोरखौ जाबाय ब्रेकफास्ट खालामखांबाय दायो आङो ओमफ्रायो ओंखाम ओंख्रि संगासिनो ओमफ्राय दिनैनि ब्लग देखायगोना जाहैबाय लोगोफोर एसे देखायलांनोसैलाय दिनैखौबो दिनै मानो होनोब्ला दाख्लै टमटम बायदोंमोन ना बे टमटम बायनायनि न' लुनो नागिरदों आरोना लोगोफोर हाजिरा सानैसो हमदों गथ'खौ ओमफ्राय बेखौनो एसे देखायलांनोसै माबायदि न' लुनो नागिरदों जोंहा ओमफ्राय लोगोफोर दायो आङो ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना ओंखाम ओंख्रिनि लाहार फाहार खालामगासिनो आङो बिसोरनोनो बिबोनांमोननो ओंखाम जाहोनोसै एसे माने बिबोनांमोनखौसो मोनदों नालाय खामानि मावग्राफोराबो मोनलायलाया जोंनिथिं हाजिरा खामला मावग्रा ओमफ्राय बेखायनो बिबोनांनि लोगोफोर बिबोनाङानो जाहैबाय बिसोरखौनो सानैसो लिंनानै दा मावहोगासिनो टमटम जोंनिथिं फिलफिलि होनो आरोना आङो टमटम मोनगासिनो बबे जायगायाव टमटम होनो बांसिन टमटम होननायखौनो खोनायो आङो ओमफ्राय जोंनिथिं फिलफिलि होनो आरोना ओमफ्राय बिनिनो न' बानाय नागिरदों एसे फिसा सायैनो मानो होनोब्ला दा बिदिथ' बाहेरायाव दोनजाबाय थायाना बिदि बुस्थु माने अननांगोन ओमफ्रायो दाथ' मा होनो गोजां बोथोर सोलिगासिनो आरोना निहिरबो बिराद सिबाय थायो बाहेरायाव बारा दोनजाबाय थाया बेनि थाखायनो थाब थाब मावना लानाया मोजां होननानै दा बानायगासिनो ओमफ्रायो नै गोजां बोथोर बायबाथाय दैज्लां फैगासिनो अखा बांखा बिराद माने बेफोरखौथ' बाहेरायाव बारा दोनजाबाय थायाना अननांगोन बिनि थाखायनो दा बानायगासिनो आरो माबायदि बानायगोन दा नोंथांमोन देखायलांबाय थागोन आङो माबायदि बानाय नागिरदों जोंनि ब्लगाव थाफाबाय थाब्लानो जाबाय आं बिसोरनि थाखायनो दा ओंखाम ओंख्रि संगासिनो आरोना मा ओंख्रि संदों दाहाय देखायलांनोसै आंनि ब्लगाव नायफालांबाय थाब्लानो मिथिखागोन थ' दे बिदिब्ला भिडिअ बानायनो आं खामानि मावग्राफोर खानाय खामानि मावग्रा बादि माव दे खानाय खानायखौसो मिनिखादों आं खानायबो खाग्रा गोजा दे मोजां माव फाइनालि लोगोफोर नै फिलफिलि दोनग्रा न'आ हाबाय आरोना जोंना बानायना होबाय बिबोनांफोरा बारा गिदिर नङा आरोना ओरैनो फिलफिलि दोनजानाय आन्थाल' बानायखादों नै जोंहानि मैगं बारिमोन बियो बिबार बारजोब्बाय नै लाइफोराबो लाफायाबो मोनजाबाय आरो ओमफ्राय बे माखासे थैब्र'जोब्बाय नै बोथोराबो बायबायना